हेलो लोगोफोर दिनै नोंथांमोनजों मोस्ट इम्पोर्टेन्ट टपिकनि सायाव रायलायगोन। बे टपिकआनो जाहैबाय प्रमद बर' आरो जयन्त बसुमतारी बिथांनि सायाव सावरायगोन। जेब्ला हाग्रामा महिलारी बिथाङा बिटिसिनि बार्थडे फालिदोंमोन, बे फालिनाय टाइमाव बिटिसि बार्थडे फालिनाया दिस इज टटेलि मिनिंलेस होननानै जयन्त बसुमतारीया बुंदोंमोन। डिनाउन्सिं जाबाय, बिटिसि गैला, रेजेक्ट जाबाय होननानै जयन्त बसुमतारी बिथाङा बुंदोंमोन। दिनै फैयै फैनानै दिनै 5 बोसोर कमप्लिट जाबाय। इउपिपिएल सरकारा जोब्बाय, नै गोदानै आरो बिसायख'थि जानो थांगासिनो दङ रायजो राजाफोर। दिनै जुदि बिटिसिआ डिनाउन्सिं जाबायब्ला जयन्त बसुमतारी, प्रमद बर' रायजो राजाफोरनो फिननाय हो। दिनैसिमबो मानो बिटिसि लिरनाय दं क'क्राझारनि सेक्रेटारियेट अफिसनि लांगोना मोखाङाव, बेखौ दाननानै दिनैसिमबो मानो बिटिआर बे मोनथामल' आखरखौ दिनैसिम मानो नोंथांमोना बाहायनो हायाखै, मानो लिरनो हायाखै? हाग्रामा महिलारी लाबोनाय बिटिसि एकर्डआव जेबो पावार एन्ड फांसन आरो एडमिनिस्ट्रेटिभ पावार जेबो गैया होननानै बिथांमोना गोबां बखिबोबाय थादों, गोबां क्रिटिसाइज खालामदों। दिनै रायजो राजाफोरनो फिननाय हो। 60था समस्तिनि बिसायख'थि जागोन ना 40था समस्तिनि बिसायख'थि जागोन, रायजो राजाफोरनो क्लियार खालामनानै हो प्रमद बर' आरो जयन्त। जुदि बिटिसिआ रिजेक्टेड जामारबायमोनब्ला, डिनाउन्सिं जामारबायमोनब्ला, दिनै नोंथांमोना बे 40था समस्तिनि बिटिसिनि बिसायख'थि गेलेनो नोंथांमोना मानि थाखाय लाहार फाहार जादों? मानो गावजों गाव मानो सेख'लायदों? 60था समस्तिनि बिसायख'थिया बबाव खुंजागोन आरो माब्ला जागोन? ना 40था समस्तिनि जागोन? रायजो राजाफोरनो फिननाय हो। प्रमद बर'आ दिनैसिमबो दासिमबो बे मोनथामल' आखरखौनो लिरनो हायाखै आरो बिथांमोना बुंबावदों बिटिसिआव जेबो पावार गैया, फुल फ्लेजेड खालामनो हानाय जेबो केपासिटिस गैया होननानै बुंदों। दिनै बे हाग्रामा महिलारी लाबोनाय बिटिसि, बे बिटिसिनि चिफ जानोनो दिनै गावजों गाव माथो थैलायलायनो माथो नागिरदों? हा मिस्टार प्रमद बर', जयन्त, रायजो राजाफोरनो फिननाय हो। माब्ला दाननानै बिटिसिखौ बिटिआर लिरगोन? मानो दाननो हायाखै आरो माब्ला दानगोन? बिटिसि ना बिटिआर? बिटिसिनि बिसायख'थि जागोन ना बिटिआरनि बिसायख'थि जागोन? सेप्तेम्बर दानाव जि जानो गोनां जि बिसायख'थि, बे बिसायख'थिया 40था समस्तिनि जागोन ना 60थानि जागोन? बेखौ रायजो राजाफोरनो प्रमद बर', जयन्त बसुमतारीया फिननाय होनांगौ। बिथांमोना दिनैसिमबो दासिमबो बे लेक्सारखौनो होबाय थायो, बिटिआर सरकार होननानै। जुदि बिटिसि गैलामोनब्ला दिनैसिमबो दासिमबो मानो बिटिसि लिरनाय दं? दानदोब्रा, दाननानै बिटिआर बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन लिरदों। दिनै नोंथांमोनहा गावसोर लाबोनाय बिटिआर एकर्डनि जि दफाफोर दं, बे दफाखौथ' इमप्लिमेन्टेसन खालामनो हाखायासै। गोदाव सोराव माबा माबि बखिसा लागासिनो दङ। फैबाय थानाय बिसायख'थिया 40था समस्तिनि जागोन। रायजो राजाफोर बिसायख'थिया प्रमद बर' इउपिपिएलनि बिटिआर एकर्ड खालामनाय 60था समस्तिनि जाया। आरो मोनसे खोथाखौ रायजोफ्रा गोसोआव लानाया मोजां, हाग्रामा महिलारी बिथाङा अलरेडि प्रमद बर'खौ बुंखादोंमोन 2020 मायथाइनि बिसायख'थियाव जेब्ला बिपिएफ पार्टिया 17था एमसिएलए देरहादोंमोन, बे टाइमावनो बुंखादों ज' सरकार दानांगौ होननानै बिथाङा आपिल खालामदोंमोन, रिकुवेस्ट खालामदोंमोन। इउपिपिएल बिपिएफ मोननैजों रिजनेल पार्टिजों सरकार दानांगौ जोंनि बिटिसिआव होननानै बुंदोंमोन। बे टाइमाव प्रमद बर'आ बबाव थैनानै थाया? दिनै प्रमद बर'आ इउनिटिनि खोथा बुंनो हाया नालाय, सोरबा दिपेन बर'खौ बुंदों इउनिटि जानायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया, हाग्रामा महिलारीया अलरेडि बै समावनो इउनिटि जानांगौ होननानै जयै सरकार दानांगौ होननानै बुंदोंमोन। अब्ला प्रमद बर'नि दुगाखौ नायमोन। बै टाइमाव प्रमद बर'आ ओरैबायदि फ्राउदि खोथा रायलायदोंमोन, ससियेल मिडियायाव लेक्सार होदोंमोन। दिनै फैनानै 5 बोसोर कमप्लिटेड जाबाय इउपिपिएल सरकारा। रायजो राजानि जि प्रतिश्रुति होनाय जि कमिटमेन्ट, बेखौथ' मावनो हायासै। गासिबो इनकमप्लिट, गासिबो आनएक्सपेक्टेड। रायजो राजा गावसिनि पलिटिकेल केरियारखौ दंस' जासिगोनखौ नुहुरनानै दिनै बिथांमोना सावरायदों इउनिटि, खौसेथि। फैबाय थानाय बिसायख'थियाव इउपिपिएल आरो बिपिएफआ जयै बिसायख'थि गेलेनांगौ होननानै दिनै बिथांमोना खावलायदों।
रिजना मा साननानै नाय जोंनि रायजो राजाफ्रा बिथांमोना सानदोंमोन आसा खालामदोंमोन एक्सपेक्टिं खालामबाय थादोंमोन बे फैबाय थानाय 2025 बिटिसि बिसायख'थियावबो बिजेपिनि अननाय मोननानै जोङो बिटिसिआव आरो सरकार दानो हागोन बिथांमोना बेबायदि मिजिं सिमां सुजुदोंमोन दिनै फैयै फैनानै ग्रेजुवेटलि जों नुनो मोनबाय इउपिपिएल हानजाखौ बिजेपिआ जोखारबाय दिनै बिथांमोननि पलिटिकल केरियारा दंस जाखाबाय अलरेडि जायनि थाखाय बिथांमोना दिनै इउनिटि खौसेथि जानांगौ जयै बिसायख'थि गेलेनांगौ होननानै दिनै लेक्सार होगासिनो दङ नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा अलरेडि बुंखाबाय 40टा समस्तियाव 20टा सिट शेयारिं खालामलायनानै बिसायख'थि गेलेगोन होननानै बिथाङा बुंदों अब्लाबो दिनैसिमबो दासिमबो इउपिपिएलनि प्रमद बर' जयन्तमोना दिनैसिमबो एक्सेप्टेड खालामनानै लानो हायाखै जाहोना मा सायावल' खुगायावल' बुंनानै इउनिटि जानांगौ खौसेयै बिसायख'थि गेलेनांगौ होनबा जाया आरो लास्टलि आं बेखौनो बुंगोन बिटिसिआ दासिमबो दं आरो इयुनावबो थाबाय थागोन डिनाउन्सबो जायाखै रेजेक्टेडबो जायाखै जुदि बिटिसिआ डिनाउन्सिं एबा रेजेक्टेड जाबायमोनब्ला दिनैनि डेटआव बे क'क्राझारनि सेक्रेटारि अफिसनि लांगोना मोखाङाव बिटिसि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बे लिरनाय थानाय नंलामोन रायजो राजाफोर बेखौ दाननानै बिटिआरसो लिरसिगौमोन नाथाय इउपिपिएलनि प्रमद बर' जयन्तमोनासो गोदाव सोराव मिनिंलेस आननेसेसारि खोथा बुंगासिनो दं बिथांमोननि खोथाया गासिबो नंखाय बिथांमोना नंखाय खोथा बुंनानै गावसिनि पलिटिकेल लाबा आरो सार्थनि थाखाय बिथांमोना खोथा बुंनानै रायजो राजाफोरखौ कनफिउज खालामदों जायनि थाखाय दिनै बिथांमोना गोदाव सोराव बुंबाय थादों आरो बे भिडिअनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ आं आपिल खालामो फैबाय थानाय बिसायख'थियाव नोंथांमोना बिपिएफ पार्टिनो भट हो मानोना बिटिसिआव जेरैबायदि पावार एन्ड फांसन दंमोन बे दिनै बिटिआर एग्रिमेन्ट जानानै दिनै गासिबो दंस जानो थांगासिनो दं अलरेडि जाखाबाय आरो चिफ मिनिस्टारा मा बुंदों नोंथांमोनाथ' खोनाखाबाय बिटिसिनि जेरैबायदि पावार एन्ड फांसन दंमोन बिजेपिआ दाबायदियाव पावाराव फैयोब्ला ओरैबायदि मावगोन होननानै नोंथांमोना बयबो बुजिखाबाय नुखाबाय बिनि थाखायनो जोंनि रायजो राजाफोरा बयबो कनसियासनेस एबा सांग्रां जानाया मोजां रायजो राजाफोर थेंक इउ